जय मसीह होननानै बयबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, मोनसे गोबां दुखु नांथावना रादाब नोंथांमोननो मोनथिहोनो थाखाय लानानै फैदों। इसोरनि खामानि मावग्रा बाजिन्दार, प्रफेट बाजिन्दार, जायखौ प्रफेट बाजिन्दार होननानै जोङो मोनथिगौ बुङो, गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावो, गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावबाय थायो। बिथांनि सिङाव एबा बिथांजों लोगोसे थाबायफाग्रा गोबां व्यक्तिफोर दङ। दिनै नोंथांमोननो लागै आङो मोनसे बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। सासे आइजोआ अलरेडि प्रफेट बाजिन्दारखौ FIR होखाबाय, केस होबाय, आरो मानो थाखाय मा जाहोननि थाखाय केस होदों नोंथांमोना मोनथिलांबाय थागोन दा भिडिअखौ जोबजासिम नायगोन। नाथाय बिनि सिगाङावनो फंनैसो बाथ्राखौ बुंनो नागिरदों। मा जादों दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बेफोरबायदि समस्या, बेफोरबायदि जेंना, बेफोरबायदि दाङाबाजि, गावजों गाव नारज्लायलायनाय, गावजों गाव एना एनि, गावजों गाव दान्थे बिदान्थे गोबां जादों। माखासे दिननि आवगायावसो आरोबाव सासे आइजोआ प्रफेट बाजिन्दार सिंहखौ बुंदोंमोन जे ब्लेम खालामदोंमोन, गाज्रि बाथ्राफोरखौ दिहुननानै होदोंमोन जे प्रफेट बाजिन्दारा गाज्रि, बियो आंखौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायोमोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बै आइजोआव बुंदोंमोन। आरोबाव दिनै फिन आरोबाव गुबुन आइजोआ प्रफेट बाजिन्दारनि सायाव FIR होबाय। बिथांनि बुंनायाबो बेनो जे प्रफेट बाजिन्दारा सासे गाज्रि, बिथाङा आंखौ गाज्रि नोजोरजों नायोमोन, आंखौ गाज्रि बेबहार खालामोमोन, गाज्रियै बाहायदोंमोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बेखेवनानै होदों मेडियानि गेजेरजों, निउस चेनेलाव। दा बेसे लासिं सिंनि बाथ्रा। दा आङो बेनि गेजेरजों बेखौ बुंनो नागिराखै प्रफेट बाजिन्दर सिंहआ सैथो, प्रफेट बाजिन्दर सिंहआ सैथो नङा, आं बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै। बेखौ सायख'गोना इसोर दङ, जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ। जिसु ख्रिस्ट'नि नोजोराव बिथाङा थाखोमानानै थानो हायाखै, बिथाङा गाज्रि मावदों, मोजां मावदों, जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो मोनथिगौ। दे जेखिजादिया इयुनथिं माखासे बाथ्राफोरखौ आङो बुंहैसिगोन। दा नोंथांमोना नायलांदो प्रफेट बाजिन्दारनि सायाव FIR माबायदि जादों आरो लोगोसे सोर आइजोआ बे केसखौ होदों आरो बे आइजोनि सायाव मा केसफोर जादों, एबा आइजोखौ प्रफेट बाजिन्दार सिंहआ मा मावदों, खामानि मावदों, माबायदि गाज्रि खामानि मावदों, बेफोर गासैखौबो नोंथांमोना गावनि खोमादों खोनासंदो, गावनि मेगनजों नायदो। रादाबखौ दिन्थिनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो आरो लोगोसे शेयार खालामदो। डेभेलपरिफोर नोंथांमोना बे रादाबखौ लाबोबाय, नोंथांमोना नायग्रोदो। प्रायोजक हैं कैंसर हीलर सेंटर, न्यू बिगिनिंग। पंजाब में पादरी पर यौन उत्पीड़न का आरोप लगा है। पास्टर बजिंदर सिंह के खिलाफ यौन उत्पीड़न का आरोप। महिला के यौन उत्पीड़न के आरोप के बाद बवाल मचा हुआ है। गुस्साए लोगों ने सड़क पर जाम किया, हंगामा किया और मैसेज करने का और द चर्च ऑफ ग्लोरी एंड विजडम के पास्टर बजिंदर सिंह के खिलाफ यौन उत्पीड़न का मामला दर्ज किया गया है। शिकायत में एक महिला ने पादरी बजिंदर सिंह पर यौन उत्पीड़न का आरोप लगाया है। महिला का ये कहना है कि उसने डर की वजह से इस बारे में किसी को कुछ अब तक बताया नहीं था। बजिंदर सिंह सोशल मीडिया पर काफी मशहूर हैं। उनके वीडियो अक्सर यूट्यूब शॉर्ट्स और इंस्टाग्राम रील्स में नजर आते रहते हैं। और पास्टर पर यौन उत्पीड़न का आरोप लगाने वाली महिला से TV9 ने बातचीत की है। पीड़ित महिला ने क्या कुछ कहा है अपनी आप बीती में, आपको सुनवाते हैं। किस गंभीर आरोप के तहत आपने फिलहाल ये FIR दर्ज करवाई है? मैं जानती हूं आपके लिए अपनी आप बीती बताना बहुत मुश्किल भी होगा, लेकिन अगर आप इंसाफ की मांग कर रही हैं तो सच सामने जरूर आना चाहिए। जी, तो मैम मेरे साथ इन्होंने जो चीजें करी थी, मेरे साथ जो छेड़छाड़ करी थी, इन्होंने बैड टच करा था, मुझे बैड टच करे थे, और मैम जो ये मेरे को धमकियां देते थे, उसके रिलेटेड मैंने कंप्लेंट करवाई है। कब से ये हो रहा था? कितने साल तक आप वहां पर उनके कांटेक्ट में रही? आप उस चर्च में गई? मैम मैं 2017 में उनकी चर्च में जाना स्टार्ट हुई थी और 2023 अप्रैल तक मैं वहां पे रही हूँ। 2020 में मैं उनके साथ सेवा में जुड़ी थी और 2021 में ये सारे सिलसिले शुरू हो चुके थे मैम।
2021 से ये सब शुरू हुआ, आप 2025 में आज ये शिकायत क्यों कर रही हैं? फिर क्या हुआ था? क्या इससे पहले भी पुलिस के पास आप गई कभी? नहीं मैम, इससे पहले मैं कभी नहीं गई, क्योंकि मैम इनका एक ही ये चीज कहते थे कि तुमने अगर हमारे अंदर की बातें या ये बातें बाहर बताई तो मैं तुम्हारे माँ बाप को, तुम्हारी फैमिली को मरवा दूंगा, और ये तुम्हारे ऊपर, तुम्हारे माँ बाप के ऊपर झूठे पर्चे इतने डलवा दूंगा कि तुम बाहर नहीं आ पाओगी। और अभी मैम ये धमकियां कंटिन्यू इनकी आती रही मेरे हस्बैंड को, और अभी मैम मेरी छोटी सी बच्ची है वो भी हुई है, और मैम उसको धमकियां, मैं इसको मरवा दूंगा, इसको बिकवा दूंगा कहीं पे, इसलिए मैम मुझे अब आना पड़ा। और पीड़ित महिला ने पास्टर बंजिंदर सिंह के खिलाफ जो एफआईआर दर्ज कराई उसमें उन्होंने क्या आरोप लगाया है आपको बता दें। पंजाब में पादरी के खिलाफ जो एफआईआर दर्ज कराई गई, देखिए क्या आरोप है, मामला क्या है। सबसे पहले ये देखिए, महिला ने 2017 में बजिंदर सिंह के चर्च में जाना शुरू किया। पास्टर ने महिला का नंबर ले लिया और परेशान करने लगा, यह आरोप है। महिला ने लगाया गलत तरीके से छूने का आरोप। महिला ने अपने और अपने परिवार की जान को खतरा भी बताया है। बजिंदर सिंह पर पहले भी लग चुके हैं कई गंभीर आरोप। 2018 में दर्ज हुआ था रेप का केस। जीरकपुर की एक महिला ने तब आरोप लगाया था। और इस बीच यौन उत्पीड़न के आरोपों पर बोले हैं पास्टर बजिंदर सिंह। साजिश के तहत लगाए गए हैं आरोप मेरे पर, पास्टर बजिंदर सिंह की तरफ से कहा गया। पास्टर विजय पर लगाया साजिश रचने का आरोप। देखो, जो आरोप लगाए हैं मेरे ऊपर वो बिल्कुल बेबुनियाद है, उसमें कोई भी दम नहीं है। ये सब जो है मड़ंत गड़ंत षड्यंत्र रचा गया, बेबुनियाद कहानी है और कुछ नहीं। हमारी जो है ये जो आप देख रहे हैं पास्टर विजय, इसके साथ ये हमारे बारे में 5 साल से कुछ बदतमीजियां कर रहा है। क्यों कर रहा है? क्योंकि ये मेरी, जहां मैं रहता हूँ शुरू से, बचपन से जहां मैं पला पड़ा बड़ा हुआ, वो वहीं का रहने वाला है। और ये पहले पास्टर बना, मैं बाद में बना। ये मेरे से चिढ़ने लग गया, जलने लग गया। दुखुनांथावना अनजाग्रा प्रियफोर नङा होमब्ला जाय बेक्तिया इसोरनि खामानि मावगासिनो दङ, इसोरनि खामानि मावो होननानै जोङो मोनथिगौ। गोबां बर' फिसाफोर दङ, गोबां ख्रिस्टियानफोर दङ जायफोरा बिनियाव थाङो, जोंनि बर'फोरनि गेजेरावबो, आरो बिथांखौ गोबां मानियो। दा बिथांनि सायाव बेबायदि ब्लेम, बेबायदि एफआईआरआ फैबाय आरो बेबायदि केसआ फैबाय जेराव प्रफेट बाजिंदर सिंहआ सासे गाज्रि मानसि होननाय, माने जोंनि बर'आव बुङोब्ला बेखौ लम्पट आचरननि होननानै बुंनांगोन आरो, जेराव आइजोफोरखौ गाज्रि नोजोर होयो, जेराव आइजोफोरनि मोदोमाव जि जायगाफ्राव आखाइ होनो नाङा बेबायदियाव आखाइ होग्रा होननानै बै आइजोआ बुंदों जे गावखौबो बेबायदिनो नोजोर होदों, नोजोरै बाहायदों, गाज्रियै बाहायदों। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बेखेवनानै होदों। आरो मेडियानि मानसिया मोजाङै सोंदों, 2017निफ्रायनो जुदि नों दङमोनब्ला आरो 21निफ्राय स्टार्ट जादोंब्ला बेबायदि खामानिफ्रा, गाज्रि खामानिफ्रा मानो केस होआखिसै होननानै। आरो आइजोआ रोखायै बुंदों दि प्रफेट बाजिंदर सिंहआ धुमकि होयोमोन, दाबि होयोमोन, दाद्रि होयोमन, रायोमोन, सिगियोमन, सिथारगोनखौ सिगियोमन, बिनिखायनो आङो फैनो हायाखैमोन होननानै। नाथाय दायो आंनि गथ'खौबो बुथारनो, आंनि गथ'खौबो फानहरखोमानो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनायखायसो आङो उपाय गैयै फैनो गोनां जादों। मानोना आंहा गथ'नि सायाव अननाय दङ। बे गासै बाथ्राफोरखौ बुंदों। आरो गावनि जिथु हौवा दङ दायो, बै हौवाखौबो बियो प्रफेट बाजिंदर सिंहआ धुमकि होयो होननानैसो बुंबावदों। गोबां दुखुनांथावना अनजाग्रा प्रियफोर, जुदि सैथोमारब्ला, बाथ्राया सैथोमारब्ला बेखौ पुलिसफोरा नायखासिगोन, पुलिसफोरा तदन्त खालामखासिगोन, सैथोआ मा मार बेखौ गासैखौबो नायगोन। नाथाय इसोरनि नोजोरावथ' थाखोमानानै थानो हायाखै। जुदि गाज्रिखौ मावमारदोंब्ला गाज्रिनि फिथाइखौ बियो मोनखागोन। जों जि खामानि मावा जों बेखौनो मोनो, जों जि फैयो बेनिनो फिथाइखौ मोनो। जों जुदि गाज्रिखौ फोदोंब्ला गाज्रिनि फिथाइया गाज्रियानो जागोन, मोजांखौ फोदोंब्ला मोजांनि फिथाइया मोजाङानो जागोन। दा जोङो भिडिअखौ नायनायनि गेजेरजों रावबो बुंनो हाया जे प्रफेट बाजिंदरा गाज्रि एबा मोजां होननानै। बै आइजोआ मोजां, बै आइजोआ गाज्रि होननानै जोङो बुंनो हाया। सैथोआ बहा दङ? सैथो बायदि थांगोन, सैथोआ जेरैब्लाबो नुजागोन। दा प्रफेट बाजिंदर सिंहआ जुदि थारैनो गाज्रिखौ मावदोंब्ला गाज्रिया नुजाखाथारगोन। बेखौ माखासे दिननि उनाव नुजागोन। आरो इउटिउबावथ' जोङो गोबां बुंथिगिरिफोरखौ जोङो मोननो हायो।
इउटिउबारफोरखौ मोनो इउटिउबारफोरा प्रफेट बाजिन्दर सिंखौ गोबाङानो गाज्रि होननानै बुंखादों नाथाय बेसे सैथो बेखौ आं बुंनो नागिराखै अनजाग्रा प्रियफोर आरो बिथांनि जिथु बेकग्राउन्ड जिथु पास्ट लाइफ दङ पास्ट लाइफआव बिथाङा अलरेडि बेफोरबायदि केसनिफ्राय फैखानाय मानसि बेखौ नुनो मोनो आरो लोगोसे सासे मार्डारार सुट खालामनाय पिस्तलजों गावनाय दानथारनाय बेबायदि रेकर्ड केसबो दङ आरो बेफोरनि थाखाय बियो जेलाव थानानैबो फैखानाय मानसि जेखि जादिया बे जाहैबाय परिबर्तननि सिगांनि बाथ्रा दा जि जाथायफोरा जागासिनो दङ सैथोआ नुजागोन दा जोङो सैथोखौ नेनि आरो जों आर'ज खालामनि जेन सैथोआ मा बेबायदिनो जागोन जोङो प्रफेट बाजिन्दारनि थाखाय आर'ज खालामनो बे नङा बै आइजोनि थाखाय आर'ज खालामनो बे नङा नाथाय सैथोआ मा बेबायदिनो जाथों जों बेखौ आर'ज खालामनो जोंनि गेजेराव जेन जेबो दाङाबाजि दाजाथों अनजाग्रा प्रियफोर बेनिखायनो आङो मोनफ्रोमबो बिसयाव मोनफ्रोमबो जेब्ला भिडिअ लाबोयो बेफोरबायदि समयसा गोनां जेंना गोनां भिडिअ लाबोयो आं बेखौनो बुङो मानसिखौ दानाय जिसु ख्रिस्ट'खौ नाय जों जुदि दिनै सोमोनांथाव खामानि मावग्राफोरखौ जुदि नायोब्ला सोमोनांथाव खामानि मावग्रा सुबुङा केवल प्रफेट बाजिन्दर सिंआल' सोमोनांथाव खामानि मावो बे नङा दिनै हिन्दु समाजनि गेजेराव हिन्दु फोथायनायनि गेजेरावबो गोबां सोमोनांथाव खामानि मावग्राफोर दङ जुदि जों सोमोनांथावखौ नायोब्ला बिसोरजों जों थांफानांगोन मुस्लिम धोरोमनि गेजेराव सोमोनांथाव खामानि मावग्रा गोबां दङ डक्टरफोरनि गेजेराव साइन्टिस्टफोरनि गेजेराव सोमोनांथाव खामानि मावग्रा मेजिसियानफोरनि गेजेराव सोमोनांथाव खामानि मावग्रा गोबां दङ जों बिसोरजों थांफानो नांगोन जों जुदि सोमोनांथावखौ नायोब्ला दा बेवहाय बाइबेलाबो जोंखौ बुंखादों सोमोनांथावखौ दानाय आरो जाय बेक्तिफोरा आंनि आत्मा दङ डेट मिन्स इसोरनि आत्मा दङ जिसु ख्रिस्ट'नि गोथार जिउ दं होननानै दाबि खालामो बिसोरखौबो जोङो नायनो नांगौ इसोरनि बोसोना जोंखौ बेखौसो परामर्श होदों जे जाय बेक्तिफोरा गोथार आंनियाव गोथार जिउ दङ आरो बेजोंनो आं सोमोनांथाव मावो होननानै बुङो बिसोरखौबो जोङो नायनो नांगौ मानोना इसोरा जोंनो साफ्रोमनोबो मोजां साननो हानाय गियानफोरखौ होदों बे गियानखौ जों बाहायनो नांगौ देवब्ला प्रियफोर माब्लाबाबो सोमोनांथावखौ नायनानै बियो सैथो होननानै दाबुं दासान सैथोआ केवल जिसु ख्रिस्ट'आवसो बेखौ गोसोआव लागोन आरो जिसु ख्रिस्ट'नि बायदिसो थांगोन सोरनिबा बुंनाय बायदि नङा सोरबा दैदेनगिरि बुंनाय बायदि नङा सोरबा पास्टर बुंनाय बायदि नङा नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों बबे लामाजों थांनो होदों सोरखौ फोथायनो होदों बे बाथ्राखौ गोसोआव लागोन मानसिखौ फोथायनानै नङा इसोरखौ फोथायनानैसो जोङो थाबायनो नांगोन मानोना जोबनाय बोथोर फारसे नंखाय नाबिफोर गोबां फैगोन होननानै बुंखादों देवब्ला प्रियफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो आइडिया मोन्दों मा जागासिनो दङ जोंनि गेजेराव मा सोलिगासिनो दङ बेफोर गासैखौ नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोन्दों आरो प्रफेट बाजिन्दारनि सायाव मा जानानै दङ बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोन्थिदों दा बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जोङो मानसिनि सायाव नङा इसोरनि सायाव फोथायगोन आरो प्रफेट बाजिन्दर सिंआ सासे इसोरनि थार सैथो खामानि मावग्राब्ला आरो थारैनो इसोरजों सायख'जामारनायब्ला बे गासै जेसेबांखिनि बदनामफोरा फैदों जेंनाफोरा फैदों बेफोर गासै जेंना बदनामफोरा लासैनो जोबलांगोन नाथाय असैथोब्ला जेलाव थांनो गोनां जागोन बे सैथो बाथ्रा जागोन आरो जाय आइजोआ नंखायखौनो नंगौ होननानै बुंदोंब्ला बिबो दायनिगिरि गोग्लैगोन समा दोनथिगोन जोङो नुनो मोनगोन देवब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै प्रेज द लर्ड जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ